दिनैनिफ्राय जाजेनबाय न'खर न'खर दै बेदरा नै दालिया नानिमोन दं बेस्थ'थार दाउ सावनाय आबौआ हारसिङैनो ओरैनो नै बाहाय मैगं लाब्रा संनायखौ लोगोसे आंजों नायलांबाय थादो आं नोंसोरनो गासैबो खोन्थालांगोन जोंनि जानाय लोंनाय आरो रोजाबनायफोरखौहाय ओंखाम संदों नै बाव मोनथ'वाखै ओरैनो साजायनायफ्रा ओंखाम संगासिनो दं नैबे सिख्लाफ्रा ओंखाम संगासिनो दं नै मा संदों मा संदों गावसो मिन्थिगौ आरो बेलाय माथो ओंखाम बियो ओंखाम संदों नै ओंखाम संदों मोनबाय बे जोंनि गामि सिंनि लामा बेयो साहाजों थांबाय ओमफ्राय नैबे लामाया खोलाजों थांबाय बिसिनि साजायनायखौ नायदो माबायदि जादों नै बुंफिनदो अमा बाहानदारखौ दादा दहायसो सिथारनाय औ दहायसो ए दे थौदो मोसानो हनै औ ओंखारजेनबाय साजायनाया मोजाङानो जादों लोगोफोर बे जानाया दा मोसाखांनानै जाफैगोन एवखुगासिनो दं आनैमोना संखुगासिनो दं लोगोफोर नानिमोन दङ बाजिमोन दं बिसोर मोसालायबायसो बाजिया Happy Christmas!
बाजै बे मोसानाया नैबे नानि आदानि फिसाजो बियो
मोसादेरनांगौ Happy Christmas
गोरबोआव जोनोम लाफैबाय फैदो बयबो बिखौ खुलुमनि रंजायै मोसा मोसायै फैदो बयबो बिखौ खुलुमनि रंजा रंजायै मोसा मोसायै Segan berselera Yesus saribai Jemblau mablau holam bara Bikuna dintibai Honai Bethlehem negara Honai Bethlehem negara Honai Bethlehem negara Hai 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 Nei दा मोसायै बाव लास्ट जाफैबाय बहाय दा नायलांदो लोगोफोर बेनो लासै बाव मोसाखांनानै दा गावनि न' फारसे थांसिगोन आरो दा जों जासिगोन लोगोफोर दा नै जानो थाम थिम खालामबाय नायदो गानजोमबाय नै बेदरा नै अमा बेदर नैबे लाब्रा आलु कफि लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै एसेयावनो दोनथ'बाय आरो
जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बेफोर अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै